Dan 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 आलासिया सफैबाय जोंना गथ'आ फुंले ब्लगार बिबा नङा फुंलायदों गथ'आ थफ्ला थफ्लि लानानै माहायो इस लाजिलायो मा दं बेगाव दे आथिं सुदो हा नालाय लाजियो नालाय आलासिया लाजियो साहा लोंनो नागिरदों दहायनो नुखाबाय साहा आलासिखौ बिथाङा बरपेटानिफ्राय फैदों इस खालामदों ओइलाय दे साहा लोंदो आलासिया बिराद गोजाननिफ्राय फैदों गाद' दे लोंदो दागेदे नुबाय आलासिना काप बेना बेसेबांबा गोलाव बांसिनल' लाखायो ओमफ्राय राङाफाराया माबायदिमोन राङाफाराया नों बबाव थांनायमोनलाय बिसनाथ सारिआलि आं राङाफारासो थांगासिनो मिथिबायना आयु देग्लि जानाया ओइ नै जोंहा बोरमानो बिस्कुट जाहोदों आं नो जालि जा नो नो बरिया बे माखासेया फैया आन्दायसिगोनलै दे जादो फाटाफाटि जानो आरो चिप्स होबावसै चिप्सबो होबावसै नै नो जा नो बास लागाव जाखादो नो नै होजोबनोसै आं लागायदो इयाव गैला नो ले जादो नै दहाय लाबोनाय 200नि ओमफ्राय आरो आया फवासे लाबोदेरलायबाय बम आरो नैबे दे लागाव माबायदि हायो बिदिनो ना एसे फिसा हागोन आरो ना माने फाजा नालाय डाइरेक्ट होनसै फाजा सोर एवगोन सोर फोरोङो नोंखौ सोर फोरोङो नै मोजां खोनादोंगासिनो सोर फोरोङो नोंखौ नङा सोर फोरोङो नोंखौ बुंलाय नों बे माबा गाबनायखौ कुकार गाबनायखौ गिलायलायोमोन आं र' बे हानाय स्टाइलाबो आंनि अके गाइस नोंहा डिक्सनारि नांलायलायगौ नामा आं फोरोंबायब्रा बिदि हा होननानै दा होख्लायसिगोन नै दा आदसा मेडामा होख्लायसिगोन माने संसिगोन आरो नैबेलाय दाउआ रेडि जाखाबाय जों थाव लुगासिनो आरो दालिया अलरेडि मोनखाबाय दा होख्लायनोसै बेदर औ आरो दा नायनायफोरा मोनथिनाय नङा नों एसे एक्सप्लेन खालामना हो बिराद गोलाव नोंखो जेरावबो ओंख्रियाव आङो बिराद मोजां मोनो थाव मोना आरो बे मिथि ना मा होनो गोसो दंसो बरिया खालामसै सारायखौनो फग्लायथारसोलै बे बेदर एरैहाय
ओंख्रिया मोनबाय एकदम मोनजोबथारसिगोन मासला दै लायदों जोंना बा दासो जादों खथनाया दासो जादों खथनाया लाजिदों दासो जादों लाजिदों दासो जादों दासो जादों खथनाया दासो जादों सारलाय मबाइलानो हांगोदान नांगोन आंनो दे सारनो आइफनसोखा सार ए लाजिलायबावो नै एबार फै मोनबाय थांलाय फैनाय बे सा खिनाय समाव मारै सफैयो नों बुंलाय नों थिग टाइमावनो माबायोना खोर मा बुस्थु मार नोंलाय लागाय मार नलाय मानसिया बेलाय नै बेदर लायाखै आङो नै हा सामु सिङाव मार खोर बारा खिथुसो खिथु जानो हामा मिथिबाय है नायना खिबुखौ दांबाय जानाया दासो गुदुं जाना लानानै हा थां ओइ आंसो जानोसै ये होबावलाया जामारबायलै मानसिया माने ओंख्रि संब्ला साखिबाथ' मिथिखायो दरसेबा दरनै थांखायो आरोना बेनिखायनो माखासे सिनाखि दाउ दानग्राफोरा दरसे बा दरनै बारा हरखायो बेनो मिथिबायना नै बिदि आरो थ' खिबुखौ जाबाय मावगोन पापर एवनो नागिरदोंमोन नै थावन जोबना होबाय थावन गैला हानदोब्रा गोदान क्रिप्टन नामालै गोदान नांगौ हे तेले गरम हुआनाय हाब बालि पापर एवदों बा मोजाङाव जा दे गोथाव बेस्थ' दिनै जोंहा नागा स्टाइल रायलायलाय नों जा मोजां रायलाय ना नागा स्टाइल रायलायनांगौ गाज्रि मोना मानसिफ्रा मोना दे मोना गासिबो रोंनांगौसो एक्चुअली आं बारा मोजांबो रोङा थेवबो आं जाखिनि एसे रायलायसै आरोना दे রালাইদু আমি ভাত বনাইছে ভাতো হইছে এতিয়া পাপড় তো হইছে পাপড় লাগা আমি ভালকে হইছে এতিয়া আমি মাংস আনিছে 2 কিলো মাংস হই গিছে আমি খাবো जागोन जा नै जोंना सुरु जाबाय डिनारा नै आलासि फैदों हा आंनो मोनसे बांद्राय जाया आं पापड़खौ गेस जायो तो दिनै माने खोथाया ओरैबायदि आरोना आइ गैया आइया एसे आलासि जाहैदों औ मादैजों आलासि जाहैफादों लगायदो दे जादो दै लाजि नाङा दे जोंबो लागायनोसै ओंख्रिखौथ' दहाय खोन्थाखाबायानोसै आं मा दङ मा गैया नङा होमबा नैबेलाय मा बुस्थु मैथ्रु बिबार आच्छा दे लास जा आरामसे आं हले जायालै मुला भाजा जायै खिफिनायासो बारा ओंखारगोन बेखौ दाजालै मुला भाजी जाबा बेलाय खिफिन ओंखारो आं जाथ'ला दे नोंबो जादो ए माबाफोर नांगौबा बिबानो जाबाय लाजिनाङा नै एबार आंबो होख्लायनोसै होख्लायदो नोङो बास बिदिब्ला जों जाना लाग्रोनोसै ना मा बुङो